मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय दाङाबाजिया गोदान बाथ्रा नङा। गुबैयै बिटिआर हालामनि भारत भुटान सीमा सेराव रायजो जानाय सुबुंफोरा मैदेरनि उदखारजों गोबाव समनिफ्रायनो बोलि जाबोनांदों। सावगारियाव नुनाय बे नुथाया क'क्राझार जिल्ला सिंनि गसाइगाव महकुमानि जज्लायगाव गामियाव हाग्रानि फालोसे मैदेरा थांनाय मोनायाव फैनानै सिलिंखार खालामनायनि। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला जज्लायगाव गामिनि थागिबि गथुराज ब्रह्मनि न'खौ हाग्रानि मैदेर फालोआ थांनाय मोनानि 12 रिंगासो समाव सिफायनायजों लोगोसे न'नि माइ माइरं जानानै सिलिंखार खालामलाङो। गुबुन फारसेथिं हाग्रानि मैदेरजों न' बां सिलिंखार खालामजानाय गथुराज ब्रह्मनि नखरनि सुबुं दमयन्ती ब्रह्मआ बिटिआर सोरखारखौ अनसुंथाइ होनांगौ होनना खावलायदों। दमयन्ती ब्रह्म ओमफ्राय जोंना हौवाना मथुराज ब्रह्म ओमफ्राय गामिया जज्लायगाव जाबाय आरो बिदिनो फैबाय हरनि 12थायावहाय आंबो मिन्थिया जेबो ओमफ्राय उन्दुफुनाय टाइम बे बाबुआनो फैबाय मैदेरा जेनेबा फैनानै खेख्रे खाख्राब होनबाय ओमफ्राय आं बेखौ सानाखैमोन आरो सिगां सम जेनेबा मोसौ सौलायदों साननानै मोसौआ गाबस्रावजोब्बाय नालाय अमा अमि ओमफ्राय बेखौ साननानै आङो न' सिंनिफ्राय 12थाबो नालाय गिनानै ओंखाराखिसै बे समावथ' ओंखारनो गियोना हारसिङै हौवाबो गैया आंहा फोरदिसावसो जेनेबा ओमफ्राय बिदिनो माबानानै ओंखारथारबाय आं साहस खालामनानै एसे दर खेवनानै नाहरबा बेखौ नुहुरबाय आं दानो बेखौ बोफायगासिनो दङ खेख्रे खाख्रामनाया आं मोसौसो साननानै रायहरनाया बेसो आरो माथाम जेनेबा आं मासेखौल' सैखार नुबाय बिसोरखौ मोजाङै बारा मोजां नुवासै आरो ओमफ्राय ओरै खाथि खालायावबो एसे माबा खालामलांबाय ओमफ्राय दा आङो बेखौनो माबानानै ओरै खारलांबाय आं फिसाखौ बानानै एकदम जांसि बारिजों जेनेबा माबा मोनसे खालामसिगोन नामा साननानै बेबायदि आरो खालामलांनाया बिदिनो माइ दोनग्रा न'खौ बोफायलांबाय ओमफ्राय दुलि सिफायनानै माइ जालांजोब्बाय आंनि माइ हेन्दो माइरं बोफायलांजोब्बाय आरो माइरं गरसेबो गालाङासै संजानोबो जेनेबा माइनावनि माइरं गासिबो जालांजोब्बाय आरो जेबो खालामनाय जायासै मानसिखौ खारग'नाय जाबाय आरो आं एसे आन्दाज मोननानै दा नोंथाङा डिपार्टमेन्टखौ मा खावलायहरनो लुबैयो नामा? आङो दा बेखौनो जेनेबा लुबैयो आंहा जेनेबा हौवाबो गैया गासिबो खामला दामला होजोबनांगौ जेनेबा खामला मावनानै जाग्रा आं हारसिङै थानाय बेफोरबायदि एसे बिटिसि सोरखारनिफ्राय आं एसे अनसुंथाइ लुगैदों आरो जेनेबा बिटिआरनिफ्राय नङा होनबाबो आङो सिगां खारग'नो हागौमोन आरो जोंनियाबो बारा जालिया थाल्ला नैबाहाय थान्दा फैदो ओरै थान्दा मारै फैदो थान्दा फैदो ओरै फैदो माइखौ थोखोथ'नो नाङा दहाय लिंहरनाय नङा सानबाय रावबो गायनो हायाबाया दाउ एरलाबा लेथेर फिथेर जागोन होननानै दासाबलांदोंथ' माइ देलायनाय जोबथारो नै मानसि दासानो खिथादों बाजैया अखानिया जोगोनारा फिथाइया थाइजोबथारबायमोन जि मोजां ओरै लावसें जाजोबथारबाय नैबो थोरसि लथाजोबो ख्राम ख्राम बयबो नै माबाखौनो दा दाफै